फुंबिलि सम गंसे गामियाव अशोक मुंनि सासे सेंग्रा दंमोन। बियो गावनि बिमाजों लोगोसे गामिनि न'आव थायोमोन। बिसोरनि नखरा बांद्राय निखावरि आरो बांद्राय दोहोनिबो नङामोन। बिसोरहा हा-हु दंमोन। अशोकआ सासे बुजिनो गोरों सेंग्रामोन, नाथाय बिनि बिमा लाबारिया सासे लबिया आखुनि आइजोमोन। बियो सासे जोबोर लुबैसुलि आरो गावखौल' सानग्रा आखुनिमोन। सानसेखालिनि बाथ्रा। ओइ लाबारि, हा बिहामजो लाबोला। नखरावनो रावबो मावग्रा गैला, बिहामजो नागिरना लायनोसै बाल। आयं अशोकआ जुलिनि सम जाथारबाय। जोंहा बाबुनिसाय फाक्का 9 बोसोर देरसिन नोंसोरनि अशोक बाबुआ। आंबो बेखौनो सानदों आब' अनले। आं हजों आब' गिदिरमोननिथिं नायस्रानो खिन्थाहरदोंमोन। मोजांखौनो आं लुबैनाय बायदिखौनो मोननाय जायाखै। हा नोंनोलाय माबायदि बिहामजो नांगौ लाबारि? माथो नोंसिनि बाबुखौलाय साननैसो बै थालिर बेफारि जगतनि फिसाजोजोंसो मोजां मोनलायो होनना खोनास्रादोंमोनहाय। बेनाबो गथ'आ गियानि गुनि, न'नि हाबा हुखा थिखोन थिखोन मावग्रा मोजां, मालायनि फिसा बासिनो हायाहाय। हे सोर बेबादि गैजारोङि थालिर बेफारिनि फिसाजो आंनि बिहामजो जानो हाया। नोंहानो नांगौबा नोंसारानो गराय। आंनि बिहामजोआ गभर्नमेन्ट जब मावनायसो जानांगौमोन। बेबायदि आंजों सोलिया। खुगा दंना आंनि सिथ्लायाव फैना जानला मेनला दा बुंफैखानों अनले बुगाव। आंना जानला मेनलाखौ बिहामजो रायखांब्ला रागाया थिखिनि बिजौआवसो थाहैयोहाय। जानला मेनला बुंनाहाय आंनि न'आव फैनानै सिथोर बाथोरनो। हे सोर लाबारि, मानसिफ्रा बुंसोलायनायखायसो बुंदों आं। मोजांखौलाय मोजां माथो जानो। नोंसिनि बाबुआबो साख्रि बाख्रि गैखाया, अबेयावलाय साख्रियावला हिनजाव मोनलाबायनांगौ जाखो। मालाय कर्टआव जाहैखादोंनो आबोखि। नोंहा जेबो गमानो गैया। बयबो मिथिखाजोबगौ बिसोरनि मोजां मोनलायनायखौ। नोंहासो मिथिया। दानो थांगौले आंनि न'निफ्राय। नुसिनसैनो बिजावजालि सोमोन्दो होनना सनमान होयो आं गावखौ। बेखायनो गावहासो आंनि फिसाज्लानि गुबै बिमा बायदि बिहामजो नागिरलाबायनो नागिरदों। ओंखारलां नोंले दानो थांथारदो। दाफै आंनि न'आव दाफै। दिनैनिफ्राय दाफैथार नोङो। जेब्लाबो गाफैनाङा नों आंनि न'आव अनले बुगाव। उलार खिथु। आयै, हामगौ नामा बिब'जों समानखौ बेबायदि खोथा बुंनो? मा जादों? मानो आयंखौ होखारखो नों? जेबो नङा आयं, नोमाया बै जगतनि फिसाजो अनसुलिनि खोथाखौ बुंनायखौनो रागा जोंदों। आखल गियान मोजांखौलाय मोजां होनना बुंदोंमोन आंबो बुंफ्लांबाय। नोमाया बिराद रागा जोंखांबाय। आरो बे सुनिबानि निखावरि थालिर फानना जाग्रा फिसाखौसो रायखांबावदोंहाय बे बाथ्राया नंमारगौ नामा अशोक फिसा? बे अनले बुगावा गावहा गोरिब बिहामजो मोनबोनायखाय आंनोबो नारसिन होनो नागिरदों बियो। लाजि गैया साराय खिथुआ। मा मोजां गियान गोनां आखल आखु गोनांनो मा हामि जादों बे मेगन गोसाया हिंसाया। गावहा जाब्बा जुब्बा बिहामजो मोननायखाय आंनोबो गोरलैयाव माला गानहोना होनो नागिरदों बे। जाया अशोक फिसा, नोंबो सांग्रां जाखा। आंनि बिदिया सोलिनाय नङा दे। हा माथो जाखो आयै? आयंआलाय माथो गाज्रि बाथ्रा बुंखो? जेखौ खोनादों आयंआ बेखौसो बुंदों। बेहालाय माथो दाय जाखो? बाथ्राया नंमारगौसो। जेबो खामानि गैजारोङि गोरिब बिहामजो आंनि न'आव गाफैनो मोना। गाबोननो टाउननि नोमादैखौ खिन्थाहरनानै साख्रियावला हिनजाव नायना होफैगोन आं नोंनो। थाथ'दोहाय लाबारि, आंहा थांसै। आयं अशोक, जेबो दा बुंसै। गावनि गोसोबादि मावनो हो बेखौ। थां लाजि रोङि अनले आंनि न'खराव अर सुफैग्रा। आयै, नों मानो एसेबां मानि अख्रा आखु दिन्थियो? नंगौ, अनसुलिया जोबोद मोजां। आरो आयै, जों 1 बोसोरनि सिगांनो आयेननि गेजेरजों कर्टआव हाबा जाखाबाय। दा जों बिसि फिसायखा। दा आंहा आखायाव खामानि गैयिनि थाखायसो अनसुलिखौ आं जोंनि न'आव लाबोनाय जायाखै। पापि असभ्य
बिमानि खर' जाग्रा नोङो दिनै बिमानि खोथाखौ एसेबो साना हसिया बोरै बे हिन्जावखौ कर्टआव जुलि लाहैनो हाखो नों सोरनि पारमिसन लानानै सोरनि सायाव मोजाङै बेसा मोन्दों नोंलाय सोरनि सायाव मोजाङै बेसा मोन्दों असभ्य साला आं गनाया बे आंनि आन्दोआवसो खालामखुमानाय बे माब्लाबाबो मोगथाङाव जानो हाया आरो नों बे हिन्जावखौ माब्लाबाबो आंनि बे न'आव दोनफैनो मोना गुबुनाव दोनहै बे न'आव दा दोनफैखा आयै आं नोंखौ एसेबां अहंकार आखुनि होनना सानाखैमोन नों जेसेखि खालामा दा अनसुलिया आंनि बिसि महरै जायगा लाखाबाय मानोना जोंनि गोसोआ गोरोबलायदों बेखायनो जों बे थांखिखौ 7 बोसोर सिगांनो लोगोफोरनि मददजों कर्टआव रेजिस्टार जाखादों ओइ सुनि ओंखारलां न'निफ्राय ओंखारलां पापि आं सुनि गथ' बिरनो हायो होननानै एसेबां मानि दुखिदा जायै समासो खिथागोन दाथ' आं दस्रायाव थांनो गोनां दङ अशक नोंहालाय आंखौ बेबायदि न'आवनो लाखिबाय थानोसै ओरैनोबा जों गामिनि गावबुरा गाहाया दाखालि आफानि सिगाङाव बुंदोंनो अनसुलिखौ मानो न'आव थाहोबाय थाखो कर्टआव हाबा जाखानाय हिन्जावखौ गामियाव दोनजाबाय थाया थाबै बिलाइ हरदो फंबाय गामियाव खैफोद फैयो जुलि खाजाखानाय हिन्जावखौ बेबायदि होननानै बुंदोंनो औ अनसुलि मानसिफोराबो मेगनसो सायो ना मायोथाय जेबोखौनो हमनो हाला आं ओजों फारसेथिं आंहाबो जेबो खामानि गैयैखाय एबार बोसोरसेखौ थाथारनोसै सानदोंमोन आं जों सानैबो माब्लाबा एंगारलायनाय जाफ्लांगोन सानना कर्ट रेजिस्टार खालामफ्लांबाय जोंनिबो गोरोन्थि जादों बायसा मोनबाय आं आरो आं माबासो खोनादों दाखालि आफाया हाथायाव मैगं फानहैब्ला नोंसिनि गामिनि सोरबा अनले होननाय आफाखौ बुंदोंनो नोंसिनि आइया आंखौ थैब्लाबो बिहामजो गनायनाय नङा होनना थोद माथो बेनि खोथाखौ जाम्बिसो बियो बेथ' संसार जायाना आंसो जागोन नङा होनबा नंगौ नंनायालाय अब्लाबोहाय न'खराव बेबायदि हेंथा हेंसि खालामब्ला न'खरा गोजोन जानो हायाहाय बेखायनो गिलायलाङो आङो नों जेबो जिंगासि नाङा जेबो साख्रि मोनाब्लाबो आं नोंखौ देबार बैसागुआव लांथारनोसै नोंखौबो न'आव थाथ'नायखौ गामिनिफ्रा नोजोर होदोंब्ला आरो फारसेथिं आइनि टेनसन जियानो जाया मानो बैसागुआव लांसै दे बिदिब्लालाय नोंनि गोसो थांथ'नोसै आङो दा मोसौ लायनांगौ बेलासियाव दा सोनाबबा मोसौ लायनो मोनाद्रायगोन थांथ'नोसै आं दे थांदो रेडि जानानैल' थादो नोङो बैसागोखौ नेना थादो आबलाबारि जा गोगोम जाखाबायहाय आब' नोंसिनाव जोंनावबो टाउनाव थांसैथ' गाबोन एफाजिनो जोंनि लोगोनि फिसाजोखौबो नायबोनोसै मालाय एयारलाइनाव जब मावो बाबु अशकनि सावगारिखौ दिन्थिदोंमोन आं फसायदोंनो मालाय गावहा जब थाखानायखाय हौवाखौ जब गोनां नाङानो दा सुटियाव दंफैनायखाय थांजानो लुबैदों बेखायनो नोंखौ लांफाखानोसै सानदोंमोन आं नोंहासो मा बुङो औ बेनोथ' आं हालासो थाबैनो लाबोना दोनफैखानोसै आं होनबा गाबोननो थांना जायोब्ला लाना फैखानोसै ना मा होनो बिनानाव आयै माथो गाख्रबबाय थाखो बे गथ'आलाय थौलाय सुनानै बाहेरायाव नै आयै आंनि बिसि अनसुलिखौ लाबोबाय आं जेबो खरसानि गोनांथि गैलायै जों आरोबाव मन्दिराव हाबा जाना फैबावखाबाय हे भगबान नायदो हनै सुनानै नायदो बे सुनिया मोनसे नङा मोनसे जाथाय खालामथारो पापिया बे न'आव दासो बे गोरिबनि फिसाखौ बे हिन्जाव लाजि रोङै हा हु गैजा रोङै थालिर बेफारिनि फिसा बे न'आव थानो मोना आयै खुगाखौ हमथाना बाथ्रा बुं नों एसेबां बाजादोंब्ला जों बे न'आव थाया बै जाहारबारिनि आफाया आंनि मुङाव थिखाना गालांनाय दख्लायसे हायाव थाहैगोन जों
नों जेबो खर' सानांगौ गैया। हे पापिया, बे सुनिया थैनानै थांनायनि उनावबो गोरोन्थि खालामलांबावबाय। बेनि मुङावसो थिखाना गालांबावदों बे हाखौ। थां नों थाहै, आंनि न'नि जेबो मुवा बेसादफोरखौ दालां नोंसोर, मिथिबाय? आयै, नोंनि बे अहंकार गोसोनि थाखायनो आफायाबो जिउ गोमानांदों। नों मोजां मोनब्ला आफाया दिनै नोंजों लोगोसे थाफागौमोन। बाबु अशोक, नों बिमाजों मानो उल्था उल्था बाथ्रा बुंदों? नोमाया नोंनि मोजां बाथ्राखौसो सानदों, गाज्रि सानाखैना। नों जेबो मिथिया मादै, जों थांनोसै, थाथ'दो। बेबादिनो अशोक आरो अनसुलिया बिफाया गावनि मुं खालामनानै गालांनाय हायाव फिसा देरा लुना थानायसै। बेबादिनो अनसुलिया गोरबोआव थानायसै। नाथाय बिसोरखौ लाबारिया खनसेबो खौरां लायामोन आरो बहाबा बिहामजोखौ नुब्लानो मेगन बेख्रेबोमोन। अब्लाबो अनसुलिया जेबो गाज्रि सानामोन। अनसुलिया गावनि खस्थ'खौ बावनाब्लाबो इसोरखौ जेब्लायबो गोरबोजों खुलुमहरबाय थायोमोन। मैया आफाया गावसोरनाव मैगं लायनो थिनलांदोंमोन। दा बेलासियाव लायना फैदो। जागोन दे। नोंहालाय देहाखौ बोरै मोनदों? डक्टरा बुंदोंमोन बे साननैनि गेजेरावनो बेबिया जोनोम जागोन होनना। जेबो साननांगौ गैया दे, इसोरा जोंखौ अनहरगोन। अशोकआ बिहावमोननियाव मैगं लायनो थांनायसै। बेबायदिनो बैसाग दाननि जोबथा सप्तायाव अनसुलिया सासे समायना रमायना फिसा हिन्जावखौ जोनोम होनायसै। अब्ला अशोकआ अनलेखौ बिसिखौ सामलायनो थाखाय लेंना लायदोंमोन। गथ'आ जोबोर समायना रमायनामोन आरो बे गथ'जों लोगोसे दैसे सनानि दाउदैबो फैफानायसै। अब्ला बे जाथायखौ नुना अशोक आरो अनलेया जोबोर गोमोहाबनायसै। मोनाबिलिनि सम। बिसोर बिसि फिसाय सानैबो सनानि दाउदैखौ जोथोनै दोननायसै आरो गोसोआव सानखांनायसै जे बेयो इसोरनि माया होनना। बिसोर मोनायाव उन्दै गथ' आरो बिमा बिफा साथामबो उन्दुलांनायसै। अब्ला हरनि 11 बाजियाव बे दाउदैनिफ्राय जोंखांनाय सोरां नुनो मोननायसै आरो बे जोंखांनाय सोरांनिफ्राय गोबां बुरजा रां ओंखारनायसै। अखानायै फुंबिलि सम। जेब्ला अशोकआ बे दाउदै दोनग्रा न'आव फैनानै बे दाउदैखौ नायफैयो, अब्ला अशोकआ गोमोहाबनायसै आरो सानखांनायसै जे बे दाउदैनिफ्राय एसेबां बुरजा रां ओंखारबाय होनना। बेबादिनो अशोकआ बिसिनो गासै बाथ्राखौ बुंथिना होनायसै। बे दाउदैया सानफ्रोमबो हर समाव एसे एनै रांखौ सोरजिना होबाय थानायसै। नाथाय लाबारिया उन्दै गथ' जोनोम जानाय खोथा मिन्थिसेयावबो अशोक आरो अनसुलिनि गथ'खौ नायनो फैनाय जायाखैमोन। नाथाय फारसेथिं बे दाउदैनि अननायजों अनसुलि आरो अशोकनि फिसा देराया ग्रोम ग्रोम आलिशान जानायसै। आसार दाननि गिबि सप्ता। सुनारिया बिब' लाबारिनि न'आव सहरनिफ्राय आलासि जानो फैनायसै। फै आगै, जिरायफै। आब', नोंसा माथो बाबु अशोक मोना साननैसोआवनो न'आ जोंख्लाब माख्लाब जाजोब्बाय। जाबाय। माबोरै बेबायदि जाखो हमस्लाबनो हायासै आंबा। आं नोंखौ बेनिखायनोथ' जोंनि न'आव लिंहरनायनि जाहोना। मा जाहोन? जेबो हमनोनो हायासै आं। मा जाहोन बे? माबा आगै, बे अनसुलि दाउ मैनाया फिसाजो जोनोम होनायाव सनानि दाउदै जोनोम जाफादोंनो। बेनिखायनो बे सनानि दाउदैया बिसोरनो फैसा होबाय थायोनो। बेखायनो आं नोंखौ बेसिम लिंहरनाय जादों। माबा आगै, जों दा मोनायाव बे दाउदैखौ खावनानै लायनांगौ, होनब्लानो बिसोरनि न'खरा सिगांनि बायदि जाफिनगोन। हागोन दा बे? आं गिलायलाङोहाय आब'। बोरै जानांगौ होनबा? थोद, नों जेबो जिंगासिनाङा, नों आंजोंल' थ'फा।
बेबादिनो मोनाबिलि सम जानायसै। लाबारि आरो सुनारिया हरनि समाव अशोक आरो अनसुलिमोननि सनानि दाउदैखौ खावनो थाखाय थांनायसै। अब्ला बे समाव अनसुलि आरो अशोकआ उन्दुलांबायमोन। बेबादिनो बिसोर सानैबो लासै लासै अनसुलि आरो अशोकनि दाउदैनि खाथियाव थांनायसै। नाथाय बे दाउदैनिफ्राय हरखाबै मासे बिस गोनां जिबौआ नुजाथिनायसै। बेयावनो सानैबो जिबौनि सक्तिजों खामलावनानै थैनायसै।